बे भुटान हाजो सेराव थानाय बरमकुलि बनगुरुं बेनिफ्राय फरामर ओनसोला हदायबो हाथिजों नांलाय खमलाय जानो गोनां जायो। प्रत्येक बोसोर जोंनि आबादारिफ्रा आबाद मावनायखौ हाथिया जाफायो। गोबां समावनो न' बां सेफायनोबो गालाङो, मानसिबो बुथारना गालाङो। आरो बे ओनसोलाव थानाय रायजोफ्रा बिदिनो हदायबो बे समस्यानि सम्मुखीन जानो गोनां जायो। सरकारनिफ्राय बे समस्यानि पारमानेन्ट मोनसे सलिउसन दासिमहालागै दिहुननो हायाखै, खिन्थु दिहुननानै होनांगौनि प्रयजन दं। जेराव हाथि आरो मानसिनि गेजेराव जि मोनसे नारा नाथा बहु बोसोरनिफ्राय सोलिबाय थादों, बेखौ बोरैहाय बोस्रांनो हायो बे खौरांखौ सरकारनिफ्राय एसे सिन्था खालामदोंबाबो दासिमहालागै मोनसे कंक्रिट पलिसि बिदि दिहुननो हायाखै आरो बे खुब सम्भबबो जानाय नङा खोमा। जियानो दा जाथों बे समस्याथ' जों जेतियालागै पारमानेन्ट सलिउसन दिहुननो हाया अब्लाहालागै सोलिबाय थाखागोन। आरो बेनिनो मोनसे पार्ट हिसाबै दाखालि 16 तारिख ना 16 तारिखखालि बेवहाय 7टा परियालनि न' हाथिया फैनानै मानो गालाङो सेफायना गालाङो आरो लोगोसे नैबे मन्दिर बाथौ मन्दिरनिबो न' गंसे सेफायना गालाङो। बेबायदि क्षति जानायनि मोनसे उपजुक्त क्षतिपुरन सरकारनिफ्राय जों दासिमहालागै होनो हायाखै, होनांगौमोन। बेनि अनगायैबो जोंहा खाथियाव थानाय सान्तिपुर भिसिडिसिनि आन्दारावबो न'खरबा परियालनि न' बिदि सेफायना गालांदोंमोन। बिथांमोननोबो जों बावैसो सिगां बे न'खरबा परियालनो मोनसे परियालाव 2 बान करि थिं होनाय जाबाय। आरो बे खोब सामान्य जिखिनि क्षति जादों बिनि पुरा बुरन्थ खालामनाय जायाखै, तथापि जेने तेने न' मोनसे लुनानै थाफाफिननो हाथों बे खौरांखौ सिन्था खालामनानै बेखौ होनाय जादों। आरो दिनै निउनो थिग खालामदों आरो नैबे मन्दिरावबो जों 2 बान थिं होगोन, जिहेतु बेवहायबो न' क्षति जादों। बेनिफ्राय जे 7टा परियाल जाबावदों बे ओनसोलावनो बिथांमोननोबो जों 7टा परियालनि 2 बान करि थिं होनाय जागोन, जाहाथे बिथांमोनहा अन्तत जिखिनि क्षति जादों बेखौ जों पुरा होनो हायाबाबो मोनसे न' जाहाथे लुनानै थाफाफिननायनि सुबिदा मोनसे खालामना लानो हायो। बे समावहाय बे ओनसोलाव बेखि भैरबकुन्द जिथु समस्ति माबानि बिटिसिनि जे भैरबकुन्द समस्ति, बे समस्तिया गासैबो गामिया बांसिनानो भुटान पाहार ओनसोलाव बांसिन। आरो बेबायदि जानायखाय हाजो सेर जानायखाय बे ओनसोलनि गुथाय गामिखिनियानो फ्रायानो दै लोंनायनि समस्या दङ। आरो बेखौ बांसिन बे बरमकुलि बनगुरुं बेनिफ्राय कुन्द्रबिल आरो ओरैहाय सागलिजार बेखिनि एरियायाव बांसिन दङ। थांनाय बिसायख'थि समाव आं बेखौनो बुंदोंमोन जे MLA हिसाबैनो जा बा MCL हिसाबैनो जा देरहायोब्ला बे ओनसोलनि जे दै लोंनायनि जि समस्या बेखौ समाधान खालामगोन आरो बेनि थाखायनो प्राधान्य होनो हाबा मावगोन होननानै। आरो इतिमধ্যे दा खाफालानो मोजां जे भारत सरकारनिफ्राय जल जीवन मिशन होननाय मोनसे आसनि जाबाय आरो बे आसनिनि बांसिन बाहागोखौनो नैबे ओनसोलाव गायसननो थाखाय आं जोंनि BTADनि PHC जायजों EM बिथांखौ खावलायदों आरो बिथाङा सार्भे खालामगासिनो दं, किसुमान जायगायाव बानायनो होननानै सिद्धान्तबो लाबाय। दा बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो एसे हयथ' टाइम नांबावगोन, खिन्थु जेसेबां हायो बेखिनि ओनसोलाव मेजर प्रजेक्ट लानायनि माबाखौ सिन्था सरसा खालामनानै बिथांखौ डिरेक्सन होनाय जादों। मानोना गुबुन ओनसोलनिख्रुइ नैबे ओनसोलनि जिथु अबस्था बियो खम बाजेटाव जाया। गुबुन ओनसोलावबा हयथ' 4 लाख 5 लाखआवनो मोनसे बरिं गायसननानै न'खर न'खर दै होनाय बेबस्था खालामनो हायो, खिन्थु नैबेखौ जार कुन्द्रबिल बेखिनि ओनसोलाव बे 7 लाख 4 लाखफोरजों जेबो खामानि जाया। बेनिखायनो बेवहाय मेजर प्रजेक्ट मोनसे जानांगौ आरो बेनिखायनो मिनिमाम 50 लाखनि प्रजेक्ट मोनसे प्रजेक्टनो 50 लाखनि प्रजेक्ट खालामनांगौ होननानै बिथांखौ खावलायनाय जादों। आर्मि मथे बिनि माबाफोरखौ सार्भे खालामबाय थानाय जादों आरो एस्टिमेट थारिख कमप्लिट जानायनि उनाव खामानिया स्टार्ट जागोन। मैदेर आरो मानसिनि जिथुनाखि गाग्लोबनाय बे बोसोरफ्रोमबो जाबाय थायो, नाथाय जितु हाग्रा बिफान बिथांमोना बेबायदि राहाखौ दासिम लानाय नुवाखै। दा BTR सरकार हिसाबै दिनै गोदान सरकार फैबाय, बे समावहाय गोदान सरकारा पार्मानेन्टलि मैदेर आरो मानसिनि जितु गाग्लोबनाय बेखौ होबथानो माबा मोनसे सानदों नामा? ओरैनो दा बुंनो थांब्ला जिहेतु मैदेरा हाग्रायाव थाग्रा मोनसे जुनार, दा ओरैनो आगोलफ्राव जिखिनि ओनसोलाव मैदेरफ्रा थायोमोन
गांसो जायोमोन बेखिनि ओनसोलाव फ्राय मानसिनि न' जाजोब्बाय बिसोरो हाथिफोर थानायनि मैदेरफोर थानायनि जायगायानो गैलिया दा बिनिखायनो आसलते बे गामि ओनसोलाव फैनानै खेथि बाथि खालामनायखौनो जानानै मानसिजों मोनसे संकटआव फैनो गोनां जादों दा बिनि मोनसे पार्मानेन्ट सलिउसन खालामनाया एसेबां सहज नङा बेखौ सिन्था खालामबाय थादों दासिमहालागै खालामनो हायाखै गोबाङानो बिभिन्न परामर्श होयो सोरबा सोरबा बुङो जे भुटान आरो बे गामि ओनसोल आरो हाग्रा ओनसोलनि गेजेराव मोनसे फेन्सिं तार कारेन्ट इलेक्ट्रिफाइड मोनसे फेन्सिं तार होब्ला मोजां जागोन नो खिन्थु बेबो मोजां पार्मानेन्ट सलिउसना खारन बेखौ मावनो थाङोबा हाथियाबो थैगोन मालाबा मानसियाबो थैगोन बेनिखायनो खोब रिस्कि दा बेनिखायनो खोब कंक्रिट बिदि पलिसि दासिमहालागै सिन्था खालामनानै दिहुननो हायाखै थेवबो नाजाबाय थादों हयथ' गोबां समावनो हाथि आरो मानसि गोरोबलायनानै थांना थानो गोनां जानो हागौ दा बेखौसो नुहुरदों रिस्कआथ' दं खिन्थु थेवबो बिनि गेजेरजोंनो रायजो जानांसिगौ मोनसे पार्मानेन्ट सलिउसन बिदि दिहुननो हायो नामा खिन्थु दासिमहालागै हायाखै हयथ' बबेबा मोनसे समाव हाहैगोन जों आसा खालामदों जे हाथि आरो मानसिनि गेजेराव जि नारा नाथा नांलायबाय थानाय जायो बेनि थाखाय क्षतिपुरन जिखिनि मानसिहा जायो बेखिनिखौ सरकारनिफ्राय होलांबाय थानो नाजागोन बिटिआर एकर्डनि थ्रुजों दायो बिटिआर एकर्डनि मथे पारामिलिटारि फर्स बेनिफ्राय आर्मि आरो आसाम पुलिस बेहाय बर' सेंग्राफोरखौ एक्सक्लुसिभलि रिक्रुटमेन्ट खालामनाय मोनसे बेबस्था दङ दा बेबस्था मथे दाहालागै खामानि जोबखांनायसिम खिन्थु कभिड-19नि थाखायनो बे पिछायलांबाय थादोंमोन खिन्थु दाखालि बावैसो जों आर्मि ओमफ्राय पारामिलिटारि फर्सेसनि अफिसारफोरजों रायलायनायाव जोंखौ थाबैनो रिक्रुटमेन्ट बेबस्था खालामनांगौ होनना रिकुवेस्ट खालामनायाव बर्थमान बिभिन्न जायगायाव बे आसाम पुलिस लोगोसे बिभिन्न पारामिलिटारि फर्सेस जेरै एसएसबि सिआरपि बिएसएफ सिआइएसएफ बे माबाफ्रा दाब दाब जायगायाव बर' सेंग्राफोरखौ रिक्रुटमेन्ट खालामनो थाखाय प्रिलिमिनारि मोनसे ट्रेनिं होदों आसलते जाहाथे जिखिनिया इन्टारभिउ होयो बिथांमोना जाहाथे सिलेक्टेड जायो बेनि थाखाय ट्रेनिं होनाय बेबस्था खालामदों किसुमान जायगाफ्राव नाम एन्ट्रि खालामदों ट्रेनिं जास्ट प्रिलिमिनारि मोनसे ट्रेनिं होगोन ओमफ्राय नलेज होगोन मा खालामनांगौ मा धरननि माजों इन्टारभिउ जागोन मा धरननि कुइसन फैनो हागौ बेफोरनि सोमोन्दै मोनसे नलेज जोंनि प्रार्थीफोरनो होगोन बेनिखायनो आं खावलायदों जे जेसेबां बर' सेंग्रा सिख्लाफोर दङ जायफ्रा मेट्रिक पास खालामनानै दङ साख्रि मोनाखै जायफ्रा हायार सेकेन्डारि पास खालामनानै ओरैनो दङ जायफ्रा बिए पास खालामनानैबो साख्रि मोनाखै दंबाय थायो बिथांमोना जाहाथे बेवहाय गावखौनो बिजाथि हिसाबै माबानो बाहागो लानो जाहाथे दावगाबो बेखौनो खावलायदों लोगोसे आं बेखौबो बुंफानो सानदों जे बर'फोरजों लोगोसे माखासे ट्राइबेल बर' नङा खिन्थु ट्राइबेल माबाफोर माहारिफोर जेरै राभा सरनिया बेनिफ्राय बर्मन कसारि बिथांमोनाबो जोंजों सोमावसारनो बाहागो लादों बेनिखायनो बिथांमोननि बिजाथियाबो सेंग्रा सिख्लाफ्रा जोहोलावफ्रा बेबायदि बिजाथि हिसाबै गसंनो हागोन एसटिफ्रा आं नन एसटिनि बाथ्राखौ बुङाखै खिन्थु जायफ्रा एसटि जोंनि बिटिआर ओनसोलाव रायजो जादों बिथांमोनाबो बाहागो लाफैब्ला मोजां जागोन आरो बेखौ जों खाबु होगोन जोंनि साइडनिफ्राय जों नैबे माबाया रिक्रुटमेन्टआ जोबोब्ला जालांजोबोब्ला गासैबो डिपार्टमेन्टआव फ्राय 5,000निफ्राय 6,000 10,000हालागै जोंनि बर' सेंग्राफोर बे एबजर्ब जानो हागोन बे एनडिबिनि केडारनि बाथ्राखौल' बुङाखै एनडिबि केडाराथ' बांसिनानो साख्रि बैसो बारबाय बेनिखायनो एनडिबि केडारफोरनिफ्राय खोब खमासो मोनगोन खिन्थु सिभिलियान जायफोर सेंग्रा सिख्लाफोर दं बिथांमोना जेसेबां हायो बाहागो लानांगौ आं बेखौनो खावलायदों जाहाथे अन्तत जोंनि बर'फोरनि गेजेराव आनएमप्लयड सेंग्राफोर खम जायो कारण जेसेबांनो आनएमप्लयड सेंग्राफोर थागोन बेसेबांनो दावराव दावसि इनडिसिप्लिन जानाय एन्टि ससियेल एक्टिभिटिस माबा जानाय सम्भाबना बारा थायो बेनिखायनो जोंनि न'खरफ्रा जाहाथे हेफाजाब मोनो जोंनि ससाइटिया जाहाथे मोजां जायो जोंनि ससाइटिखौ जाहाथे डेभेलप जानायाव हेफाजाब खालामनो हायो बेनिखायनो जेसेबां बर' सेंग्रा सिख्लाफोर दं मेट्रिक पास खालामनायनिफ्राय आरम्भ खालामनाय बिए पास खालामनायहालागै बिथांमोना जाहाथे बे रिक्रुटमेन्ट ड्राइभआव गावखौनो बिजाथि हिसाबै गसंबोयो बेखौनो खावलायो ओरैनो सेन्ट्रेल लेभेलनि जायफोर दैदेनगिरि बिजेपि आरो इउपिपिएल जों गोबां बार सावरायदों आरो सावरायनाय बे बाथ्राखौबो जों रोखायै बुंनाय जादों जे जिहेतु जों मोनसे फोथायलायना थानानै काउन्सिल आरो स्टेट बे मोननै सरकारखौ ज' जानानै
सालायदों बेबायदि हिसाबै जोंनि गेजेराव जिथु फोथायलायनाय बे अरायसम थानांगौ आथिखालाव नुदों जे BPF-आ काउन्सिलावबो सरकार दानो हायाखै बहुत नाजादोंमोनबाबो बायदिसिना कौशल खालामदोंबाबो आरो स्टेट गभर्नमेन्ट दानायावबो बिथांमोना बायदि